दोनस्रि बियाबाव आलारि सोरां बिथांखिनि रांनि चेक रानदों रुजुगोरा मोसाहारिया। बिटिआर सरकारनि आरोबाव मोनसे बिथांखि आलारि सोरां बिथांखि, जाय बिथांखिजों बिटिआर सरकारा गामि सोरनि थानसालि, मन्दिर, यज्ञालय, गिर्जाफ्राव फोसाबना लानो रांनि अनसुंथाइ होदों। आलारि सोरां बिथांखिजों बियो बिटिआर सरकारनि आरोबाव मोनसे बाखनायथाव बिथांखि। नंगौ, बिटिआरनि अदालगुरि जिल्ला दोनस्रि बियाबनि रौता जौगाखां खोन्दोनि गासै गं 14 गामियाव 2 लाख रांनि आलारि सोरां बिथांखिनि चेक रानना होदों दोनस्रि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुगोरा मोसाहारि बिथाङा। बिथांनि बेबादि हाबाफारिखौ रायजोफ्रा बाख्नायदों। बिथाङा दोनस्रि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुगोरा मोसाहारि बिथाङा गावनि आखाइजों चेकखौ रानना होयो। फारियै पुरुनि गरायबारि कलेज रड ब्रह्म यज्ञालय, 1 नं मधुबी ब्रह्म यज्ञालय, पाटाखाटा ब्रह्म यज्ञालय, महनपुर माइनाव थानसालि, खाजियामाथि सावथालि बस्ति माजि थान, अदालगुरि दखरा ब्रह्म यज्ञालय खाजियामाथि आरो खाजियामाथि दखरा बाथौ थानसालि अन्थाइबारि। लोगोसे हाबाफारियाव मदद होफायो दोनस्रि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि थिरांथा बसुमतारीजों राहुल ब्रह्म आरो गोबां मेलेमजिबि। बिटिआर सरकारनिफ्राय जिहेतु आलारि सोरां बिथांखि, नोंथांनि जा टिएलसिसि एलेका बेफोराव गोबां मन्दिर, यज्ञालय, बेबायदिनो गिर्जा बेफोराव नोंथाङा चेक रानदों। बे समावहाय रायजो राजानिसिम मा मेसेज थागोन आरो मा बुंगोन? दिनै गोथार पुर्निमा, लोगोसेयै माइनाव फोरबो एबा लोखि फुजा, आरो बे फुजानि साफ्रोमनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय सिबिनाय आइ आफा धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम आं बावहरबाय, जासिहरबाय। दिनै बिटिआर सरकारनिफ्राय जि आलारि सोरां जि बिथांखि, बे बिथांखिनि दारादि जायफ्रा ट्रेडिसनेल फैथ, इन्डिजिनियास ट्रेडिसनेल फैथ, माने परम्परा भाबे धोरोमजों लोगोसे माखासे फुजा फोरबोफोर खालामबोबाय थादों बा फुजिबोबाय थादों। बै मन्दिर, थानसालि आरो लोगोसे यज्ञालयफोराव जाहाथे मोजाङै मोजां फैबाय थानाय दिनाव मोजाङै इसोरखौ फुजिनानै मोनसे गोग्गो समाज नेम नितिनि गेजेरजों इसोरनि आशीर्बादखौ जाहाथे लानो हायो, बेखिनि नोजोर बोनानै मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा मोनफ्रोमबो माने बै धोरोमसालिफोराव बा यज्ञसालि बा थानसालिफोराव 2 लाख करि जि अनसुंथाइ हरदों, बेखौ आङो दिनै बे महनपुर ओनसोलनि जि रायजो राजानि जि माइनाव आफाद, ट्रेडिसनेल फैथ मोनसे बाथौ, बिथांमोना बाथौनि दारादि लोखि फुजा एबा माइनाव फोरबोखौ खुंबोबाय थादों। बियो दिनै 58 इयार्स जाबाय। आरो बिथांमोनखौ जिहेतु बेवहाय दानि आधुनिक जुगाव बा दानि गोदान मुगाजों जेरैबायदि जोंनि धोरोमसालिफ्रा जेरैबायदि जानांगौ, बेबायदि बिथांमोना मावफुंजोबनो हायाखै गोबां बिथिङाव। आरो बे ओनसोला बिसेसकै जिहेतु खेथि खालामनानै जाग्रा ओनसोलखाय गावसोरनि श्रम दानजों लोगोसे जि एसे एनै दान बर'नि जि एसे एनै बानायनानै लानो हादों, बेखौ आं नुबोदों। आरो बे हिसाबै आङो सान्दों जिहेतु सरकाराव जोंखौ बिबान होनाय हिसाबै सरकारनिफ्राय जुदि माबा मोनसे बिनानै होफैनो हायोब्ला बा बे ओनसोलावबो जौगानायनि खामानिफोर मावनो हायोबा धोरोमसालि हिसाबै बे जथेस्थ'खिनि हेल्प जागोन हिसाबै बेखौ आं नोजोर बोनानै आलारि सोरां बे बिथांखिखौ आं बेयाव मोनसे होनाय जादों। आरो बेजों लोगोसे बे बिसिडिसि सिङाव, महनपुर बिसिडिसिनि सिङाव बिसिडिसि अफिस गैयामोन, बेखौबो आं बानायनानै होबाय। आरो बेयावहाय माने उसुंसेयावनो बेयाव माने स्वच्छ माने साफा जिथु जोंहा थानांगौ, बे हिसाबै फायखाना कमिउनिटि टयलेट बे 2 बानायनानै होदों आरो बानायनानै होबावनायनि मिजिं लादों। आरो गामिफ्राव माने सेन्ट ग्रेभेलनि लामाफोर फिसा फिसा बानायनानै होदों। आरो बे जथेस्थ' नङा, थेवबो फैबाय थानाय दिनाव बेबायदिनो रायजो राजाजों लोगोसे थाफानानै बेबायदि जुदि खामानि मावनो हायोबा निस्सय रायजो राजाफ्रा मोनसे मोजां परिबेकआव थांनानै थानो हागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो दिनै जिहेतु माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबोनि दारादि बा बे दिनै जि माने माइनाव बा लोखि फुजाखौ होबाय, जिहेतु जोङो माने फोथायनाय हिसाबै हिन्दु धर्मनि फोथायनाय हिसाबै जोंनि धोन
बा जोंनि लक्षिया जोंहा माइनावखौनो जोङो साननानै लायो ओंखायनो जोंनि जेसेबांखिनि रांखान्थि बिथिङाव मालिक होननानै बिगोमा होनना बुङोबा जोङो माइनाव बा लक्षिखौ जों बिसास खालामोखाय जोङो मोनफ्रोमबो न'खराव माइनाव थायो बा समाज हिसाबै माइनाव थायो आरो बे माइनावनि दारादै बा लक्षिनि दारादै जाहाथे जोंनि फैबाय थानाय दिनाव जोंनो नांगौसेबां जेसेबांखिनि खेथि बाथि जिहेतु जों मावनानै जायो बेखौ जाहाथे मोजां जाहोथों आरो बयनिबो न'खराव जाहाथे मोनसे गोजोन अनलायनाय फैथों बा रांखान्थि हालोदाव बयबो जाहाथे मोजाङै माने जौगानो हाथों बयबो देरहासारनो हाथों मोजां फरायनो हाथों मोजां खामानि दामानि मावनो हाथों आं बेखिनिखौ आं आसा खालामदों आरो जोबथारनायाव साफ्रोमनिसिमबो आङो फैबाय थानाय जे मुंफोरनि जि सानथामनि हाबाफारि जों खुंनो लानाय माइनाव फोरबो बा मोनसे फेस्टिभेल हिसाबै बिथांमोना लादों बे मोजाङै मोजां जाफुंसारनो हाथों आरो बेजों लोगोसे ओनसोलनि बा दुलाराय बे बिटिआर बा आसाम ओनसोलनि जेसेबांखिनि माने माइनावखौ लोगोसे लोखिखौ फुजा खालामदों धोन कुबेर हिसाबै साफ्रोमबोनि मोखाङाव न'खराव जाहाथे गोजोन हरो बा अननाय हरो बेखिनिखौ आङो मिजिंथिबाय बा प्रार्थना खालामबाय आसा खालामबाय এইটো মুহূৰ্তত খুব শুভ সংবাদ আনিলে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ ভতুৱাই আজি আপোনালোকৰ TLCC চেয়াৰমেন ৰুজুগৰা মুছাহাৰী আপোনালোকক 2 লাখ টকীয়া এটা চেক প্ৰদান কৰিছে মন্দিৰ নিৰ্মাণৰ কাৰণে মন্দিৰ মানে মেৰামতিৰ কাৰণে কি ক'ব এই মুহূৰ্তত কিমান উৎফুল্লিত আপোনালোক সেইটোৰ কাৰণে আমি BTCৰ চৰকাৰক বহুত বহুত ধন্যবাদ দিলোঁ আৰু লগতে আমাৰ TCC চেয়াৰমেনক বহুত ধন্যবাদ দিলোঁ ইমান চৰকাৰ গুচি গ'ল হাগ্ৰামা চৰকাৰে 17 বছৰ শাসন কৰি গুচি গ'ল আমাৰ এনেকা চেক বোলা বস্তু দিয়া নাছিলে সেইটোৰ কাৰণে এতিয়া আমাৰ বহুত আনন্দিত বহুত ধন্যবাদ থাকিল আৰু BTR চৰকাৰক প্ৰমোদ বড়ো ছাৰকো বহুত ধন্যবাদ দিলোঁ যেন আগন্তুক দিনত আহি থকা সময়ত আমি তেওঁ নিশ্চয় সহায় কৰিম আৰু ইয়াৰ লগত জড়িত থাকিব আৰু তাৰ লগত জড়িত থাকিম ভৱিষ্যত হ'লেও আমি তাৰ লগতে চৰকাৰৰ লগতে থাকিম সেইটোৰ কাৰণে আমাৰ যিখিনি চেকটো দিলে সেইটো চেকটো লৈ কিনি আমি পাৰাখিনি আমি মন্দিৰখিনি অলপ মেৰামতি ভালদৰে কৰিম আৰু যদি নজৰে আমাৰ TLCC চেয়াৰমেন ছাৰ আছেই লগতে তাকো অলপ সহায় খুজি কিনি তথাপিও আমি পূজা মন্দিৰবিলাক সাকসেসফুল কৰিম বুলি আমি আশা ৰাখিলোঁ ৰাইজক কি শুভ সংবাদ দিব এইটো মুহূৰ্তত যেহেতু বিটিআৰ চৰকাৰে এটা নতুন আঁচনি এইবাৰ লঞ্চ কৰিছে আগৰ আঁচনিবিলাক নহয় যিটো আলাৰী চেৰাং বিথাংকি বুলি কয় এইটো পাই কিনিতো বহুত আনন্দিত হৈছে আৰু ক'ব গ'লে আমাৰ বিশেষ ক'ব লগাতে তেনেকৈ নাই এতিয়া সেইখিনি চেকটো পোৱাৰ কাৰণে আমাৰ বহুত আনন্দিত আৰু ছাৰ লগতো আমি ভৱিষ্যতলৈ থাকিম আৰু এতিয়াতো আছোঁয়ে আৰু প্ৰমোদ বড়ো ছাৰকো আমাক এনেকা যে ইমান ডাঙৰ এৰিয়াত বড়ো মানুহৰ মাজত আমাৰ সৰু এটা চাওতাল আছে নহ'লে বহুত ডাঙৰ চাওতাল গাঁওটো আছে সেইবিলাক নাচাইকে আমাক এই পিছপৰা গাঁওখিনি উঠাই নিদিবৰ কাৰণে আমাৰ TLCC চেয়াৰমেন ছাৰে আমাক প্ৰস্তাৱ কৰিলে আৰু 2 লাখ টকাৰ চেকো আনি দিলে সেইটোৰ কাৰণে BTR ছাৰৰ চৰকাৰৰ লগতে আমাক বহুত ধন্যবাদ থাকিল আৰু ঠিক আছে आदसा आं फाथाखाथा गामि समाजनि जानानै बेखौनो बुंनो सानोदि जोंहा मानगोनां जोंनिनो TLCCनि चेयारमेन बिथां सारा दिनै लोखि फुजानि दिनाव जों सानदों समाजा माने लोखि बारायाव दिनै जोंहा मोनसे गांसे 2 लाखनि चेक मोनदों बे 1 लाखखौ लोखि बिमायानो जोंनो दिनै होफैनाय बायदि आंनिफ्राय आं गोसोआव साननानै लादों आरोखि मानो होनोबा दिनै लोखि फुजानि दिनाव जों 2 लाखनि चेक मोनबाय जों गामिनि रायजो राजा जैग होबाय थानाय समाव बे चेकआ होफैनायलाय जों दिनै बहुत गोजोननाय मोनदों गामि समाजनिफ्राय इयुनाव जाहाथे बेफोरबायदि स्किमनि दारै जोंनि बे जितु जैगालयफोर बा थानसालिफोर बाथौ थानसालि जैगालयफोर थानसालि बायदिसिना थानसालिफ्राव जाहाथे बेफोरबायदि स्किमा थाबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय दं सोरनिफ्राय फैदों बे चेकखौ आं खोनानो मोनदों जोंहा मानगोनां बिथां BTRनि CEM प्रमोद चन्द्र बर' प्रमोद बर' बिथांनिफ्राय बिथांनि जानानै सोर होफैदों बिथांनि जानानै जोंहा जोंनिनो मानगोनां TLCCनि चेयारमेन बिथाङा लानानै फैदों गोजोन हामलायनाय दं बिथांनि मुङा रुजुग्रा मुसाहारि बेसेबां गोजोननाय दं बहुत गोजोननाय दं
बुहुद गोजोननाय नङा आं बुंनो हाया आरो दिनैनि दिनाव थेंक इउ बे बेलायावहाय जों गावखौनो गाव गोजोननायखौ फोरमायनो माबायदि फोरमायगोन बेखौ बुंस' हाया। दा बेवहाय ओरैबायदि गोजोननाय मोनदों, मैया दाख्लैसो माने खबरा फैदों। बे हठाৎ माने मा जाखो, मा आसरित, ओरैनोसो रायलायलाबायोमोन जों, दिनै निस्सय जोंनि TLCC चेयारमेना बिटिआर सरकारनिफ्राय बोरैदि लाना फैखो जों बेखौ आसरित मोनदों आरो। दा बेवहाय माखासे मानसिफ्रा फोथायाखै, नङानदां बेबायदि आरो। होद, आं बिदिनो रायजो राजानि माखासे जोंनि आंनिख्रुइ एसे गोजौसिन थाखोआव थाग्रा बिथांमोननोबो खोन्थाहरनायाव माब्रै जाखो बेलाय, बेथ' जानो हाया बिदि जादों आरो। सोरबा सोरबा बिदिनो माबा लिस्ट ओंखारनायनि खोथा बुंदोंनो, लिस्टआवथ' जों नुवाखै। मानो लिस्ट नांगौ जाखो? जाय होग्रा बिथां TLC चेयारमेन रुजुगोरा मुसाहारियानो आंनो फन खालामबायबा आंनि खोथाखौबो फोथायला नोंसोरो। आं बेबायदि होननानै फनावहाय बेबायदि सावरायनाय जादोंमोन आरो। खिन्थु लास्टावहाय फोथायनाय फैबायमोनदां। खिन्थु दिनै जोंहा गोथार फोरबोनि लोक्षि माइनाव फोरबोनि बेलायावहाय बिसोरबो गोबां बेस्थ' जाबाय खोमा। जों सेरोखम मानसि जों बेवहाय जमा खालामदोंमोन, बे मानसिखौ जों मोननो हायाखै। अब्लाबो दिनै जों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जोङो बेखौ गुबुन मिडियाजोंनो नुजोबसिगोन, आं बेखौ सानो। दा बेवहाय बिथांमोना गमामायैनो फोथायसिगोन। बाथ्राया थार। दिनै बिटिआर सरकारा मावाखै होनब्लालाय मा जानो, दिनै गपक्के बबेनिफ्राय अखा खोरोमनानै अखा दामब्रा हानाय बायदि जों बेबायदि मोनदों आरो। दिनैनि नैबे अनसुंथाया बिराद गिदिर एचिभमेन्ट जोंनि बे खायजामाथि दख'रायावहाय। जोंनि बाथौ बासिनि जेसेबां रायजो राजा दं बिथांमोनाबो दिनै गमामायैनो माबोरै जमा जानांखो माखो, सोर होगोन सोर होआ रावबो मिथिया। दिनै गासिबो जों बाव थानाया नुबाय सोर होदों सोर होआखै। दा बेफोरनि थाखायनो आङो रायजो राजाखौबो नुजाथिफैनो हानाय हिसाबै आं धन्यबाद जासिबाय। आरो गिबियावनो आङो TLCC चेयारमेन रुजुगोरा मुसाहारि बिटिआर सरकारनिफ्राय नांनानै जोंनि नुनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि जा आलारि सोरां बिथांखिनि 2 लाख चेकखौ दिनै नोंथांमोननि नैबे थानसालियाव बा मन्दिराव मोननाय जाबाय। दा बे समाव नोंथांमोननि मोनदांथि आरो नोंथांमोननि साबायखर बावगोना सोरखौ? गिबियावनो बिटिआरनिफ्राय जिथु आलारि सोरां जजना मोनसे दङ, बे गासैबो बर'फोरनि गेजेराव जेसेबां, बर'फोरल' नङा, बिटिसि ओनसोलाव जेसेबां धोरोमारिफोर दङ बिथांमोननि मन्दिर, गिर्जा, मस्जिद गासैबो बिफानावनो बिटिआरआ दिनैहाय बे धोरोमारि मन्दिर, मस्जिद माबा गासैखौबो माने जेराव जेराव बानायनो गोनां, जेराव जेराव बानायाबा उपाय गैला, बेफोरबायदि जायगायावहाय दिनैहाय बिटिआर सरकारा मोजाङै धोरोमखौ सालायलांनो थाखाय दान होदों 2 लाख करि। दिनैहाय जोंनि बे उदालगुरि कलेज रड ब्रह्म धोरोम आफादनि मन्दिर बानायनायावबो दिनैहाय जों बहुद गोबाव बानायदोंब्लाबो आन्डार कनस्ट्राक्सनाव दंबाय थायो, कुनु कमप्लिट खालामनो हायाखैमोन। दिनैहाय जोंनि TLCCनि चेयारमेन बिथां रुजुग्रा मुसाहारिया प्रमद बर' दैदेननाय बिटिआरनि जिथु सरकार, बे सरकारनिफ्राय दिनैहाय जोङो बे 2 लाखखौ मोननानै बहुद गोजोनबाय उदालगुरि कलेज रड ब्रह्म धोरोम आफादा। दा बेजों लोगोसे जोंनि बेयावहाय जेसेबां कलेज रड ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरिफोर दङ, भक्तफोर दङ, दिनैहाय जोङो बिराद गोजोननाय मोनदों। उननि बेलायावबो जाहाथे जोंनि नांगौ जानाय समावहाय जोंनि ब्रह्म धोरोम आफादाव गोनांथि जायोब्ला जाहाथे सरकारफ्रा नायो। आरो जोंहा मोनसे इउरिनेल बा टयलेट जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनबावदों। बेयाव गोजोनथावना बाथ्रा जादों। अबैनो दा उनावहाय नायनो हागोन।
दा जियानो जाथों माने जों दिनैहाय बिराद मोजां मोनदों बिटिआर सरकारा जे जोंनि गांनाय उखैनायखौ एसेबाबो फोलोमदों बिसेस करि जोंनि मोनसे समाजाव गावबागाव धोरोमारि मोनसे मन्दिरफोर थायो बे मन्दिरखौ जाहाथे जोङो सरकारा हरनायाव जोङो मोजाङै लुफुंलांनो हासिगोन जों बेखौ आसा खालामनो हायो आरो थेवबो दिनैहाय उननि हाबाफारियाव जोंहा किसुमान मन्दिराव मावनो गोनां खामानि दंबावो जेनेबा बाउन्डारि वाल आरो बायदिसिना मोनसे माबा मावनो गोनां दंबावो बेखौ जोंहा TLCCनि चेयारमेना खोथा होदों उननि हाबाफारियाव जाहाथे बिथांमोना मावो आङो स्पेसियेलि बिथांखौ खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोर फैदों VCDCनि आरो UPPL पार्टिनि धनस्रि ब्लक धनस्रि आरो मा होनो पुरनि गराइबारि VCDCनि चेयारमेन फैदों बहुद गोजोनथावना बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै मोजां मावलाङो आं बेखौनो गोजोननाय बरायनायजों लोगोसे एसेयाव फोजोबबाय आं। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।